media ba media person blake hambai tini ching tangsebo bodol ebong contactari association bodol toi tini Mainok elaka Tolasikok bising balake bising himano jeng tabok nungman je phaiman nung poran saimangka je gari communication khubo durgom hain bising tifano jeng tin o pandemic ba mahamari covid ni situation jeng phaina baddongkha tin borok no jeng bibinno মাধ্যমে जों खानाखाव हाय जागाव बियाल बिखाता मानै थांनाय चिन दफा बुकुं बारानो जों सुबानो बागै किसिसा चिनि जे मानतै जों तिनि सुबानो फायका आमनि बा ओ जागा बरक যারা দিনানে দিনে খায় খুব অক্ষম তঙ্গ কারণ বাজার চলিয়া একদিকে 6টা তো 12টা তখন 6টা তো তাক দুইটা খাই রেখা হাইপানো বিভিন্ন কাম খাই জানা নাংনা বাই ओंखाय ओ कामो थांबाय ओजा जे बलं इतलां फालि जाना पर्यन्त माने अमहाय अखम जराव जों बरं बेबाखाय खा खामै जों सिन दफानि जों जुवन फायके ताम हने बर नों तो कर्मचारी ओंखाय नों साबनि तैदुमा बायाबो खायजागा तिनि एमने तो जों तिनि अरो इन्जिनियार तंगो ते परे आंनि जि ताम हने बनो हेडमास्टार एसबी स्कुलनि एरपरे आमपुर आमचाइनि किसु कन्ट्रेक्टर एसोसिएशन हयते बरक फायका जों 3-4 बदलंग चुबा फायका जागा कारण हंगा जों नाय खाव जागा कैसा एरिया कुसु मोटामुटी कतरनो हाइपानो थोपसा आंगा बाय बरक जों तिनि जों एसेसमेन्ट खायका जों मोटामुटी आसे कमिया जों प्राय 80 जन मतनो जों तिनि सुबाय मालांखा नेक्स्ट टाइम जों तेव फायनाय जों माहायखाय मास मीडिया बिसिंतै एवं चिनि जारा महायके सोशल वर्क सामुदं तने बिसिंतै जों साइमान खांके जों आजागाव जों थानाय जेकुनु जागा सारातिफ्राव जों जुदि अमहायके जों खनाय दंखाय जों थानाय आजागाव तिनि ताम चबा जाखाय तिनि जों माइरं 10 केजि आलु सेसा तारपर दाल सेसा ते सोयाबिन 1 पैकेट तारपरे डेटल सापान तारपरे ये मास्क जों महायके खरचा न अमहाय जों जबाख बसकांगो सामंगताम तंनाय बसकां जों अमहायनो थासिं सामहायनो जों सारातिफ्राव अमहायके जुदिसिन बरक कुनु बियाल बिखाता क्लाय तंहांके माचा माने तंहांके जारा हेन्ड टु माउथ माने दिने खाय बरं जों अमहायके बिभिन्न जागा बिभिन्न
সংস্থার মাধ্যমে বা বিভিন্ন যারা চুবানো মুচুনাय তফা বুকুं बारा যারা आंहाय खागोनां बा जों तिनि जे फायनाय जत खागोनां नि जिन फायो अमहाय साति प्रान बरनो आं फायना मुचुंगो जों दफानि बागै अमहाय केन जतनो कक थानसा याक बाक सांगै सुबाथं सिनिमुंला आं बनबिद्या बर्मा आमपुरा आमचाय नक्षत्रनि खवाय आंखा आंनि जि मारेहादक एसबि स्कुलनि एकजन एसएम Kena hambai cini media person semua, cung tini belai kau tong toka, cung tini Tolasikok amcaya, Mainok kami ni kaisa belai hasuk tola jagawa, cung tini gari bela mau dek jera pay, cung tini cugya cinti berasa maaf tak kubu semua, cung cini kubang mak kagenang maya genang, cini engineer te kubang mak bahai sebok kai tongne borok, tini borok ni pay malia. Boni असुबिदा नि कारणे हाइपान तिनि बरनि हामजाक मुं रहमान बिसिनते chung तिनि बागै मामान बिसिनते बालाय खाव खाकसमा मानखा ते चिनि माफा बरर बरक खूब खाकवार खाय यासागै मानखा तिनि बरक सालजा सानै जाद्र फानाव chung तिनि बरक आबाय बररनो पालके फायरिबै मानखा आबायके chung बालायके खाटंका ते माहायनो chung चिनि बुबाग्रा चिनि हास्टेवा जत्त तिबा सारनो बया फलगै बरकनो बागमानि न chung तेबो चिनि बररक ताव खावा सिसावै तेबो खाव खाटंका तेबो खा कवारंगै माहायके बसकानि सालो बागै दंगो ते बागै थानाय गे जों तिनि माहाय 70-80 परिबार बररनो तिनि बागै मानखा बालाय बरबो खाटं खाजाके फालायजाखा तिनि बर हाकसाल जागानि ए माहाय लकडाउन नि जराव बरक मुया बा मुगितं फालाय जानाय बर लकडाउन बा कुनो मुगितं फालमैया आम बर चारा नंनाय बेलाय केसेब जराव तिनि बागै फेमान मंगै बरक बेलाय सामु नांजाखा बरनि सापटा गायसा बा सापटा गायनिफा बं चाद्र ब्राबो हेरबै मानखा गम हायखान जों बुसखान साला चिनि तेबो आमहाय चिकन बिकन फानो kaisa kormosari babai sebo khaitongnai borok maikan chung buskango agoi chin dofana buskango tobui ma phine maikan chuba mungni bising tikai ani mungai belai khena jara chubanai jara tini chin bisingo phaimiya borokno belai khena hambai yafaro borok buskan salo kaham kurung tongai tebo maikan buskan salo chubai mantun gai jara tini phaimana no jotton palke tini jaga chung kothomlai manka amungai belai khena hambai